दिसपुर सल' जात्रा बे हाबाफारिखौ थांनाय 25 तारिख फेब्रुवारि गसाइगावनिफ्राय जागायजेनदोंमोन आरो दिनै फैयै फैयै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोङो दिसपुर सल' जात्रा बे हाबाफारिखौ लादों आरो मोनबा समस्तिनिफ्राय बाहाय रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों। जोङो बे हाबाफारिया जोबोद साक्सेस जादों। जोंना उद्देश्यआ बेनो जे जोङो उदालगुरि जिल्लानिफ्राय जेसेबांखिनि जोंहा एसेम्ब्लि सिट दङ गासिखौबो एमएलए देरहासार खालामनानै जोङो बिटिसि जौगानायनि थाखाय खामानि मावनो जोङो बे दिसपुर सल' जात्रा हाबाफारिखौ लादों। जायफ्रा देरहानानै थांगोन बिथांमोना बिटिसि जौगानायनि खामानि मावनांगौ। बे थांखिखौ लानानै जोंनि बिटिसिआव गासै 15टा एसेम्ब्लि सिट दङ। 15टायावबो जोङो 15टा देरहासार खालामनानै जोङो बिटिसि जौगानायनि थाखाय साब्रै साबा माने स्टेटनिफ्राय जोङो माने मिनिस्टार माने बिनानै लाबोगोन आरो जोंनि बिटिसि ओनसोलखौ जों माने डाबल माने डेभेलपमेन्ट खालामनायनि जोंनि थांखि दङ आरो बिपिएफ हान्जाया हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव थांनाय इलेक्शननि सिगां जिखिनि माने खोथा होदोंमोन जे मोनबा गेरेन्टिनि खोथा जेरै इयुथफोरनो 2 लाख होनाय अलरेडि जोङो 5,000 जन इयुथनो होबाय हा पाट्टा राननाय गरिबफोरनो टटेल माने 50,000 माने आइबिएस जोङो होबाय हेन्डिकेप पार्सनफोरनो होबाय जोङो आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो टटेल माने 33,000 एन्टायार बिटिसिआव जोङो बेखौ अलरेडि होबाय। जेरै खोथा होनाय बेबायदि माने बिपिएफ सरकारा खामानि मावगासिनो दङ। उदालगुरिनि रायजोफोरनि थाखाय मिनि सेक्रेटारियेट थांनाय 13 तारिख फेब्रुवारियाव बेखौ माने इन'ग्रेसन माने फाउन्डेसन स्टन खालामबाय। उदालगुरि जिल्लायाव फार्स्ट टाइमनि थाखाय रेल क्रसिंआव माने फ्लाइअभार बानायनाय बे हाबाफारिखौ बिपिएफ हान्जाया मावबाय। ना बिपिएफआ जाबायदि खोथा होदोंमोन बिपिएफनि सरकार सलायनाया दासिम माने 5 माहल'सो जादों। बे 5 माहायावनो ओरैबायदि खामानि मावबाय बिपिएफआ आरो मावलांबाय थागोन। जोङो मोनबा गेरेन्टिनि जे खोथा जेसेबां समसिम हाग्रामा महिलारि सारा सिफ जानानै थागोन बिपिएफनि सरकार सोलिबाय थागोन जोंनि बिटिसिआव मोनबा गेरेन्टिनि खामानिफोरखौ मावबाय थागोन। इलेक्शन जोबग्रोमोना जोङो माने टटेल 15,000 जोंनि आनएमप्लयड इयुथ्सफोरनो 2 लाख थाखा होनाय बे हाबाफारिखौ जागायगोन। बयबो मोनजोबखायो एबार 5,000 जना मोनबाय। बिटिसि ओनसोलाव गोबाङानो मेसेज हरगासिनो दङ मोनाखै होननानै खिन्थु इलेक्शन जोबनायनि उनाव बेनि प्रसेसखौ खालामगोन जोङो। एबाराव 15,000 इयुथ्सफ्रा मोनगोन आरोखि। दा बेबायदि मोनसेनि उनाव मोनसे मावबाय थादों। टेटनि गोबां माने केन्डिडेटफ्रा आंनाव मेसेज हरबाय थादों जे टेटनि मेरिट लिस्टखौ माला आउट खालामगोन रायलायगासिनो दङ। दिनैबो एसे रायलायनाय जानो हागौ दा मोनाबिलियाव माने जायफोरा मोजां पार्सेन्ट लाखाबाय सिन्था नांगौ जेबो गैया मोनखागोन। माने काट अफ मार्कखौ नोंथांमोन उनाव मिथिगोन जोङो बावहाय जेबो सिक्रेसिनि खोथा गैया अपेन बुंनानै होनाय जागोन बेसेबां माने पार्सेन्टआव मेरिट लिस्टआ फैयो। एलपि आरो इउपि जायफ्रा माने टेट क्वालिफाइड माने जोंनि माने केन्डिडेटफोर दङ बिथांमोना जिंगासिनांगौ जेबो गैया। गावनि पार्सेन्टआ जुदि थिगैनो दङब्ला साख्रि मोनखागोन बेखौ आरो साननांगौ जेबो गैया। इउपिपिएलनि दिनाव 5 बोसोराव साख्रि एपइन्टमेन्ट होनाय जायाखैमोन बे खोथाखौ माने गोबां मेसेज होदों। इउपिपिएलनि रेफारेन्सआव जोंनो बेखौ फोरमायनानै लाब गैया। बिपिएफआ जाबायदि कमिटमेन्ट होदों बेबायदिनो माने खामानि मावगोना रोखा आरो। बिपिएफ सरकारफोरनि नोंथाङा गोबां बेस्थ' थानायखौ जों नुनो मोनदों। गोबां जेरै साख्रिनि बेलायाव दिनै नोंथांनि नामाव फैबाय थादों जे रिन्जय सारनि जुगिदि गासैबो जों जायखौ आसा खालामदों 100% सियर जोङो माने खोथा होनानै खोथा लाखिगोन। जोङो कमिटमेन्ट होनानै रायजोफोरखौ थगायोबा नेक्स्टआवलाय थगायनाय गैया बिपिएफआव आरो जेखौ मावनो हायो बेखौसो बिपिएफआ खोथा बुङो। मावनो हानायखौसो बुंगोन ना माने मावनो हायो इम्पसिबल खोथाखौ बिपिएफआ मालाबा बुङा। जेखौ मावनो हायो जेखौ सरकार हिसाबै मावफुंनो हायो बेखौसो रायजोफोरजों खोथा होयो आरो जोङो चिफ सारजों डिसकासन खालामनानैसो माखासे खोथाफोरखौ जोङो माने स्टेटमेन्ट होयो आरो माने बेनिखायनो जोंनाव माने 100% बिसास दङ जे जोंना माने साख्रि बाख्रिनि थाखाय जेबो प्रब्लेम जानाय नङा। अलरेडि सिएसपि बर्ड दाखाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव दायो साख्रि ओंखारदों। ग्रेड 1 आरो ग्रेड 3 साख्रि अलरेडि माने एडभार्टाइजमेन्ट होदों। एप्लाइ खालाम जायफोरा मेरिट दङ मोनखागोन आरो बिनि उनाव जोंहा जिहेतु सिएसपि बर्ड दानाया दा गोदान आरो सिएसपि बर्डआ जोंहा माने टटेल 1600 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि माने साख्रि होगोन आरोखि। आफ्टार इलेक्शन आङो केन्डिडेटफोरखौ माने बे इन्टारभिउआव फेस जानो थाखाय रेडि जानो थाखाय आं खावलायबाय आरोखि। साख्रिखौ मोनबाय थागोन खुनु सिन्था गैया आरो मिनि सेक्रेटारि जाबाथ' गोबां साख्रि ओंखारबावगोन ना। जोंनि ओनसोलाव गोबां माने डेभेलपमेन्टनि